बे समाव बड'लेण्ड ओनसोलनि रादाबा साख्रि नागिरग्रा लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। भारतीय रेल बिफाननि माखासे साख्रिफोरा खालि जाना दं। 10 थाखो फरायनायनिफ्राय लानानै गोजौ सोलोंथाइसिम गुबुन गुबुन बिफाननि साख्रि ओंखारना फैगासिनो दं। भारतीय रेलवे बिफाननि 2,48,895 पस्टफोरा खालि जाना दं। भारत सरकारा रेल बिफानाव जायफोर पस्टफोरा खालि जाना दं बेनि थाखाय थिसननो थियारि जाबाय। बेनि गुबै जाहोनानो जादों सोलिफु समफोराव गोबां रेलनि जाब्रबथाया बांबोदों। बेफोरखौ सुस्रांनो थाखाय सरकारा बिथांखि लायोदि बैफोर खालि जानानै थानाय पस्टफोरखौ आबुं खालामनो। नोंथाङा 10 थाखो फरायनायब्लाबो बे साख्रिखौ एप्लाइ खालामनानै लानो हागोन। बे साख्रिनि थिसननायनि थाखाय रेल मन्त्रि आश्विनी बैस'आ फोरमायनाय जादों। एसिस्टेन्ट स्टेशन मास्टार, टिकेट दानग्रानिफ्राय लानानै गुबुन गुबुन बिफानाव साख्रिनि पस्टफोरा ओंखारदों। रेलवे ग्रुप सिआव गासै 2,48,000 पस्टफोरा खालि जाना दं। ग्रुप ए आरो ग्रुप बि नि थाखाय 2,070 पस्टफोरा खालि जाना दं। बेफोर पस्टफोरनि थाखाय मिरु सरकारा थाबैनो फोसावलाय होसिगोन। नोंथाङा बे साख्रिनि अनलाइन एप्लाइखौ माबोरै खालामनो सिन्था खालामनो नाङा। रेल बिफाननि अफिसियेल वेबसाइटआव थांनानै indianrailways.gov.in लिंकआव खालामनांगोन। बेनि उनाव आरआरबि आरो आरआरसि लिंक खालामना होनांगोन। नोंथाङा माबे बिफानाव अनलाइन खालामनो सानदों बे बिफानाव थुना होनांगोन। बेनि उनाव नोंथांनि बाय'डाटाफोरखौ होना एप्लाइ खालामना लानो हागोन।